गोसोनि थाखायल' गोरबोनि थाखायल' हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायल' दे रेडि दे गासिबो Go! गोसोनि थाखायल' गोसोनि थाखायल' गोरबोनि थाखायल' गोसोनि थाखायल' गोरबोनि थाखायल' हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' मेंबाय नामा मानो थांखो नानिमोन फैबावदो रंजाबावनोसै मानो थांखो कन्टिनिउ ब्रेक गैया ना औ
लासैनो फारि फारि रोजाबलांबाय थागोन रायजोफोरा मा सिरि जोदोबदों दे खनसे आखाइ खबना नांगौ दे रायजोफोर अननानै एसे मोजां रंजाफाबा मोजां जायो थांना नानिमोन फै हाखौ गोजोलायनांगौ नोंसिनिखौ बेखौ बैसागु रोजाबनो दांना सेंग्रा लोगो नोंथांमोन लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।